बयनोबो बाहाय गासै आङो थख' थख' साफा साफा रग' रग' बरनाय बुंलिया जायखिया मानगोनां बयनोबो आङो आंनि खुलुमनायखौ होबाय आरो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिबाय। बे बांलानि बोसोर गोदानाव बयनिबो जिउआव बयनिबो न'खराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थाथों बेखौनो आं हास्थायबाय। दा बुदां बुलब बुंबाय, बोरायनायखौथ' बोरायबायानो जाहैबाय, दा दुद्रुलांबाय बैसोआ। AK-47फोरजों सिगिनानैबो बेंथा जायै जिनिस जाहैबाय बैसोआ। लाजिनाय मोनलायलांबाय आङो। दा जायखिया जोंहा दिफेन फंबाया बुंनाय बायदि मोजां हास्थायदों बे आंनि जिउआव। दा इसोराबो बिदिनो आंनि थैनायफोरखौ पस्टपन खालामला हामगौ होननानै सानबाय। बैसोफोरखौ एसे एक्सटेनसन खालामथोंसै बेखौनो हास्थायनाय जाबाय गोसो सिङाव। दा बैसागुखौ एसे बुंनोसै। बैसागनि आगु दिन बैसागु नङाबा बोसोरनि आगु दिन बैसागु होननानैसो आङो सानो। आं मालाबा बिदिनो गोबां लेखा फरायबोबाय, माबा बिनांगौनो होनांगौनो ओमफ्राय बैसागु जादोंनो होनलायलायनाय आरोखि। नाथाय आं बिदि लाया, आं एसे मानसिया अहंखार नालाय। जोंना थख'खा बैसागनि आगु दिन बैसागु नङाब्ला बोसोरनि आगु दिन बैसागु नङाबा बोथोरनि आरोखि, बिदि लायो आङो। दा आरो बे बैसागुखौ बावैसो बुंखानाय जाबायला आं, गाज्रि मोनबा मोनबाय। दिल्लीनिफ्रायनो बुंनोसै, गाबोनबा बुंनो मोना ना मोना। खायसे जोंनि मानसिफ्रा एसे बेफोरखौ जोंनि धोरोमा फालियालै होनग्रा जोंनाव दंसो मिथिबाय। बे अयनाय जाया होनबा बेयो बिदि जानो नङा ना। बे जाहैबाय बैसागुआ बोथोरखौ लानानै सोमजिनाय फोरबो, बोथोरखौ लानानै। बेखौ बोरै जोंनि धोरोमना जाया, माबा जानाय नङा, फालिजानाय नङा, फालिनो माबानाय नङा, बिदि होनग्रा दङ। आं एसे जावनाय जाबाय, एसे बोसोर गोदानाव दुखु मोनबा मोनथोंसै, दिल्लीनिफ्राय बुंनाय जाबाय। बेयो नाथाय बेबायदि सोरबा धोरोमनि नङा। आं सानो बियो बोथोरखौ लानानै सोमजिनाय मोनसे फोरबो बे आरोखि, मिथिंगाखौ लानानै आरोखि। एसे बुंनाय जाबाय, गाज्रि मोनबा मोनबाय, जमनानै मालाबा आंखौ बुबायसै आरोखि, अरजाला। दा बैसागुखौ आं बबावबा लेखायावबो एसे फरायनो मोन्दोंमोन, गोदो लेखा फरायलुबाय थायोमोन आङो। माबा बेंज्लायनायनि फोरबोनो बियो। जोङो मालाबा दाय जालायलायबाय, ओमफ्राय जोङो बेंज्लायनांगौ जाहैदों बैसागुआव, बोराबलायनायखौ गारनांगौ बिदि आरोखि। दा बेखौनो रोजाबनोसै आङो, देरदों रोजाबनोसै। आंबो बिदिनो रागा सखा नालाय बिसिखौ सोबाखांबाय आं, मिथिबाय। ओमफ्राय जोनायबो जादों। बेखौनो दिनै बैसागुआव बेंज्लायनो लुबैबाय आरो। जाबाय, हेलौ, जाबाय दा जोंहा आङो 1 मिनिट, गोबां दामग्राफोर फैदों। जोंनि मेथाइ खनगिरि आरो आलासिफोरखौ जों सिनायथि होबाय। दा दामग्रा बिथांमोनखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायगोन।
आरो बुदां बुल ब्रह्म बिथांखौनो मुं खारिनानै बुंनो थाखाय खावलायबाय आरो जोंहा गांसे आर'नाइजों बयखौबो बरायगोन मिरुनिफ्राय आर'नाइजों जोंनि दामगिरि बिथांमोनखौ बरायगोन फैला जे बरगयारि अननानै फैला जे बरगयारि अननानै र' फैला बोरै फैला नों बुंना दामग्राफोरखौ नाम होनो हेलौ बोरैबा गोरोन्थि बुंब्ला बोज्लायजानो गिदों खोमा आदाया सन्जय गयारि बिथाङाबो जोंनि बर'नि मुंदांखा बेस गिटार दामगिरि शरन बसुमतारी बेनिफ्राय भुबनेश्वर बड'सा मैया बिसोर सानैखौ होखांबाय लाबावनो गोसो नामा गोबावदो खनसे रनसिं नार्जारि जों जा रनजित बर' मिथिस्लाबैखाय आदाया आंखौ लेंहरनानै बुंनो होबाय गोजोन्थों